हेलौ लोगोफोर, जोंहानि बैग्रि फिथाइया जा मोजां मोननानै दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं बे बैग्रि फिथाइखौनो जानो थांगासिनो दङ लोगोफोर। र' देखायनि आं ओरैबायदि माने मोजां मोननानै दङ। हाननांगोन आरोना लोगोफोर, देखायनि र' आं नोंथांमोननो। नुदोंना नोंथांमोना? नै जा मोनना दङ लोगोफोर। ओमफ्राय आं दायो हाननि नै ओरैजायबो दङ नै। आं गाहायनिखौसो हाननोसै, गाहायनि थाइसे हानना जालांसै। बेबायदि फिसासो बेखौ जानोसै आंहा। जा रोसि दंखायो बैग्रिया जोंहाना लोगोफोर, जानो गोथावथार आरोना। नै गोमोन थाइसे जाबावनोसै आं। मा एम्फौ बिरसिखो जा हि लामखादों जोंहा लोगोफोर। नै जि लामसोदों। जि लामदों लोगोफोर। नै जा बुरजा सुखादोंमोन। फिसाज्लाखौ लायनो थांनोसै आंहा लोगोफोर। ओमफ्राय नै सेन्देलबो लाखाबाय, दहायो लांना दोनहैदों बिजावजालिया। ओमफ्राय आं दा लायनो थांगासिनो दङ, लायनानै न'आव लाबोनोसै।